आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि बिग आपडेट आरो जाय बिथांमोना थांनाय बोसोराव स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट एप्लाइ बानायदोंमोन। नोंथांमोननि 2024 नि लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बे गावबागावनि लिस्टखौ दंना गैया, नोंथाङा एप्रुभ जादोंना जायाखै, बोरै चेक बानायनो, आङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो A to Z डिटेल्सआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो गिबियावनो नायगोन प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि बिग आपडेट ओंखारनानै फैदों। दिनैनि सेन्ट्रेल बाजेटआव आरोबाव हादराव 2 कौटि मानसिफोरनो प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जोहै पाक्कानि न' होनो थांखि लादों। नोंथाङा बे 2 कौटि मानसिफोरा नैबे प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनिफ्राय आरोबाव भारत हादराव पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि जोहै। नोंथाङा बेनि डिटेल्सखौ नायनोबा बे स्किमाव बोरै एप्लाइ बानायनो आरो बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथाङा नायनोबा आङो बे पेजनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा नैबे पेजाव फैनानै बेनि A to Z डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथांनो बेयाव बेनिफिट हिसाबै नोंथांनो न' लुनो बेयाव 1,20,000 होयो जाय बिथांमोना प्लेन एरियायाव थायो आरो जाय बिथांमोना हिल एरिया डिफिकाल्ट हिमालयान स्टेट, नर्थ इस्टार्न स्टेट, इउनियन टेरिटरि जम्मु काश्मीर आरो नैबे जायगाफोराव गोग्लैयो नोंथांमोननो 1,30,000 होनाय जायो नोंथांनो प्रधान मंत्री आवास योजना ग्रामीणनि थाखाय न' लुनो थाखाय। बेखौ मोनथाम किस्तियाव होनाय जायो DPTनि थ्रुयै डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफारनि जोहै। दानिया बेयाव नोंथाङा नैबेयाव थुनानै बे स्किमाव एप्लाइ खालामनो मा डकुमेन्ट नांगोन नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन। आधार कार्डनि गोनांथि जागोन, जब कार्डनि गोनांथि जागोन आरो बेंक एकाउन्टनि डिटेल्सनि गोनांथि जागोन, स्वच्छ भारत मिशन SBM नाम्बारनि गोनांथि जागोन आरो नैबेयाव एफिडेभिट बेबायदि गोनांथि जागोन। नोंथाङा बेयाव नायनानै लानो हागोन आरो बिनि एप्लिकेसन प्रसेसा बोरै जागोन नोंथाङा नैबेयाव एप्लिकेसन प्रसेसआव थुनानै नोंथाङा बिनि डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेखौ गावबागावनो अनलाइन बानायनो लानो हागोन। नाथाय दा नोंथाङा बेखौ अनलाइन बानायनो हाया। दा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि ग्राम पन्सायत VCDC अफिसाव नोंथाङा बेखौ थांनानै खबर लानांगोन आरो बेयाव नोंथांनो अनलाइन खालामना होगोन। नोंथाङा बेयाव बोरै नोंथांनि डाटाखौ बोरै अनलाइन बानायगोन नोंथाङा नैबे लिंकआव थुबाथाय बेयाव नोंथाङा डेम' बानायना लानो हागोन नोंथांनि डिटेल्सखौ बोरै फिलआप बानायनो। दा नोंथाङा बिनि आइडिखौ मोना, बेयो बिनि आइडिया VCDC लेभेलाव बेखौ हरनाय जादों। बे VCDC लेभेलाव बेखौ एप्लाइ बानायना होयो। नैबेबायदि डाटाखौ फिलआप बानायगोन, पार्सनेल डिटेल्स, बेंक एकाउन्ट डिटेल्स बेबायदि स्टेपाव नोंथांनियाव अनलाइन बानायनानै होगोन। नोंथाङा बेखौ वेट खालामनांगोन। आरोबाव लाख पाक्कानि न' मोननो थागासिनो दङ। दानिया जोङो बेनि बागै मिथिबाय। दानिया जोङो स्वच्छ भारत मिशन जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव टयलेट एप्लाइ खालामदोंमोन। दा नोंथांमोननि लिस्टखौ नोंथाङा बोरै चेक बानायनो बिनि गोदानै लिस्टआ ओंखारनानै फैबाय। जाय बिथांमोननिया एप्रुभ जादों नोंथांमोना बेखौ बोरै नायनो जों बेखौ नायदिनि। गिबियावनो नोंथाङा टयलेटनि लिस्टखौ नायनो थाखाय स्वच्छ भारत मिशन बेखौ सार्च खालामनांगोन। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथांमोना बे लिंकआव थुनानै डाइरेक्टयै पेजाव थांनानै नायनो हागोन। दानिया नोंथाङा नैबे बेबायदि पेजाव फैनानै नोंथाङा नैबे नोंथाङा MIS आव थुनानै नायजागोन आरो जाय बिथांमोना गोदानै एप्लाइ बानायनो सानदों नोंथांमोना नैबे एप्लिकेसन फर्म फर IHSL नोंथाङा बेयाव थांनानै एप्लाइ बानायनो हागोन। आङो बिनि एप्लाइनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनांगोन। नोंथाङा जुदि एप्लाइ बानायाखैब्ला नोंथाङा दाबो टाइम दङ, नोंथाङा दाबो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा लिस्टखौ नायनो थाखाय नैबे MIS आव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबे MR13A आव नोंथाङा थुनांगोन। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनांगोन। जों बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन। बेयाव मोनसे जोङो डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबाय। नोंथाङा बेबायदि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायनांगोन बेयाव। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकनि नामखौ सिलेक्ट बानायनांगोन। जों बेयाव मोनसे ब्लकनि नामखौ सिलेक्ट बानायबाय।
दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि पन्सायत नेम नोंथांनि VCDC नि नामा बेयाव थागोन। नोंथाङा नै बेयाव नाम्बाराव थुनांगोन। जोङो बेयाव मोनसे VCDC नि नाम्बाराव जोङो थुनानै होबाय। दानिया नोंथाङा बेबायदि गावबागावनि VCDC वाइज नोंथांनि नाम थागोन बेयाव नोंथांनि फेमिलि आइडि नोंथाङा बेयाव गावबागावनि नाम आरो नोंथांनि फादार नेम नोंथांनि बेयाव नैबायदि नोंथाङा बेबायदि डाटाखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। नैबेयाव एप्रुभ जानाय एप्रुभ बाय डिस्ट्रिक्ट बेयाव एस खोथैदों। नोंथाङा बेबायदि गावबागावनि गोदान टयलेटनि लिस्टखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। गोबां मानसिनियानो एप्रुभ जानानै फैदों। नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।